मा जालांनो हमखो बे संसारा हा सोरबाबा हौवा मानसि दिखाराव फोथार बारियाव थाङै गोब्राम गाबनो हमदों। हेलौ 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 सोरबाफोर सिंगल दङ नामा? सिंगल गोसो थोलायनोमोन आं गोसो थोलायनोमोन बैसो जाबायमोन हेलौ सोरबाफोर सिंगल दङबा आंजों फै आंजों जोंहा रमान्टिक रिलेशनशिपआव थानानै थाबनो सिख्ला बैसो सेंग्रा बैसोआव हाबा जानानै गथ' गथाय ग्रें खांनानै रायजो जालांनो फै आं सिंगल दं मेसेन्जाराव फैनानै आंनो नाम्बारखौ स्राय होफाय हेलौ सिंगलफोर खोनादों? सोरबाबा मोजां मोनलायनायनि गेजेराव नांलाय खमलाय जानानै बुलाव बुसि मबाइल गारखुमानाय जादों। बेनि गेजेरावनो मोसौ बोराया गांसो गोरलै नागिरो होननाय मोनसे खोथा दं। जेरै नैबे जोंहा आयंआ खमैबो 50 बोसोरसोनि जागोन आरोना। थ' बिथाङाबो माने गावहा असे हिनजाव थाखानानैबो माने गुबुन हिनजावखौ लाना खारनायखौ माने नुनो मोनदों आरोना। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै ला। ini bisa dulu mana dah? Zaदों माने फिसा साब्रैनि बिफायानो ओमफ्राय हिनजाव गदाय लानानै रुम थाफैदोंमोन। न'खरनि प्रब्लेम दं मा दं होनदों? प्रब्लेम गैया आंहा। बिसिबां सरानि न'खरमोन बिसिनाथ' गारि मिथिगौ आंखौ। आरे बोसोर। ओमफ्राय दाखालि मोदोमाव फिसा दं 4 मास मा थगायदों बे गैया। लाफ्लादों रेजिस्टार जायाखै। आं दिनै बेखौ दिबस माबा बे मारै हाबा मोननांगौ? आजिनि थिथाना सेकेन्ड मेरिट हाबा मोना। आन्टिलास नों थैयागौ मानि मोना बे। ओमफ्राय बे धुब्रियाव हाबा लाफ्लाहैदों। बे धुब्रिनि हाबाया अनलाइनजों खालायनाया नैबे मादैया गिबिमोन आरो ओमफ्राय नैबे दा गदाय लानानै रुम थाफैदों। बेखौ जोंखौ सिनायाखिसै नामा नोंलाय? बिमा बिफाखौ हिनजावखौ अबाव खारदों गानो खालामनांगौ फुजा ज' थानो मोना। दिनै आंनि फिसाखौसो हाबा खालामदों बियो। माजों जागोन आंनि फिसाया नों गालाङोबा? जावैसो बिदि नङा। बे मालायनि न'आव नोंसोर बेबायदि खालामनो मोना। थाब ओंखारलाङाबा जावैसोआबा लागा मोनगोन गामिनि मानसि। रायजोफ्राथ' सेंग्राफ्रा फैजोबसिगोन नै दा माबा मोनसे जादों।